हेलमेटा इसे सलनि दे इथिं सुइस सुना होबा लाइट जोङो इनि बरियानो आरो बेलेग बेलेग बुङो प्राइसआ गोबां जागोन आरो ना वाव ट्राइ नायदो नैखौ पास आरो बेलेग मोनसे ट्राइ नायदि Hey guys, welcome back again my YouTube channel. गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। दिनै गाइस माने सोर लोगोफोरा फैदो दै गामिनिफ्राय फैदो ओमफ्राय V3आव एग्जस्ट लगायनो मा लगायनो सानदों ब्र'आ AC प्रजेक्ट फुल बेन्ड पाइपदो लगायनो सानदों आरोना। दे होमबा गाइस नोंथांमोना मा लगायनाय जायो नायलांबाय आं होमबा दिनैनि ब्लगखौ। लोगोखौ आं कामाख्या गेट बारनानै लोगो हमबाय। दा थांगासिनो जों एटी रडसिम। बिसोर सानैजोंनो फैदों। ओमफ्राय बिसोरबो बारा मोजाङै सिनायखाय आंखौ लिंहरनायखाय आंबो हाखु दाखु फैनाय जाबाय। दा नायनोसै मायाव मोनो एग्जस्टखौ। लोगोआथ' दा AC प्रजेक्ट फुल बेन्ड पाइपजों लगायनो बुंदों। माने एटी रडआवहाय गोबां दखान दं। सोब मोनोआनो बेवहाय बाइकनि गासै एक्सेसरिजफोरखौ। नोंथांमोनाबो DB ब्लगखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो। एसे देखायलांनोसै आङो मा मा मोनो बेवहाय। मोनखासिगोनानो एटी रडखौ नैबेथिं सिद्दा थांबानो मोनो। ओमफ्राय आगोलाव जोङो इउ टार्न लाना फैनि। बेखिनियाव बाइकनि एक्सेसरिज मोननाय दखान लारि लारि दोनफ्रामजोबोआनो। जों दा इनि बाइक प्लेनेट बारलांबायानो बेयाव हाबिनि खाथि खाथि गोबां दखानानो दोङो। नै दा इयाव बाइक प्लेनेट इयाव हाबनि आगोलबो फैखांबाय आं इयाव। राइडिं गेटनिफ्राय सोब एक्सेसरिजफोरखौ मोनजोबो हेलमेटफोरबो। नोंथांमोननो एसे देखायलांनोसै। दखानानो जाहैबाय नै बाइक प्लेनेट। बेयाव मोनजोबो फ्राय एक्सेसरिजफोरखौ। ओमफ्राय एटी रड बेखिनियाव दोङो दखाना इयो बाइक प्लेनेटआ। खामानिखौ खालामबायानो जोंना नै लोगोनि V3आव साउन्डआ माबे मोजां जागोन इखौ होगोन आरो बेन्ड पाइपखौ खुलिनायदो दा स्टक एग्जस्टखौ। बेन्ड पाइपदोल' साउन्डखौ नायनि खनसे साउन्डखौ। ट्राइ नायदो नैखौ पास आरो बेलेग मोनसे ट्राइ नायदि इ माने DB गिलार गैया सिगांनि मोनसेया DB गिलार दंमोन। नैखौ माने एबार DB गिलार सोदो। DB गिलार सोना साउन्डआ मारै जायो नायनि। दखानानो सब एक्सेसरिज मोनजोबो इयाव इसोरबो बुंदो गप्र मोनो होननानै। एग्जस्टआ नै बेन्ड पाइपफोरबो मोनखाजोबो। इयाव सलनिबो हेलमेट दोङो बरिया। इयाव लाइटिं मोनसे जानाय दोङो दा देखायनो र' नोंथांमोननो। हेलमेटा इसे सलनि दे इथिं सुइस सुना होबा लाइट जोङो इनि बरियानो आरो बेलेग बेलेग बुङो
प्राइसआ गोबां जागोन आरो ना लाइटिंआ बेफोरथिं माने फायो एसे गाननानै आं माने बहुत पसन्द जादों दे गाइस 8,000 होनदों प्राइसखौ 8,000 हेभि बिथिंनि रयेल एनफिल्डनिबो बेफोर एगजस्ट बेनि उनाव नै बेफोरथिंबो दंबावो आंथ' नोंथांमोननो फोरमायनो हाला दा इयावथ' सोब एसेसरिसखौ मोनफ्रामगोनानो गप्र'निफ्रायबो मोनगोन होनदों गप्र'फोरखौबो उनाव नै टायार फैयो लादों एगजस्टखौ नै बेखौ लगायबाय एसे गाइस जोंनाथ' खामानिया जाबायानो एगजस्टखौबो लाबाय एसि प्रजेक्ट बेन पाइप होना तय बोले कत बिचार सिलाजि Boresor, Rumia, ओमफ्राय बिसोरो माने डाइरेक्ट आंखौ कल खालामना गुवाहाटि फैगोन होनना खिथाहरबाय ओमफ्राय आंबो थांगोन दे होनना बिसोरखौ लाना फैबाय बेयाव एसि प्रजेक्टनि लगायबाय दा बेसे थांखो प्राइसखौ दा खोन्थागोन आं नोंथांमोननो दखाननि कार्डआ इनो इयाव कन्टेक्ट नाम्बार दङ नोंथांमोना माबाफोर एसेसरिस नांगौबा कल खालामनानै सोंहरनो हागोन हन्डा प्लेनेट जोंना दा खामानिया कमप्लिट जाबायानो एगजस्टआबो लगायबाय बेनि उनाव टायार लादोंमोन इयो टायारखौबो दा लगायगासिनो नेबायानो माना जाफायनो लोगोसे बेफोराव आरो किमान गैथ' 300 एगजस्टआव 6,000 4,300 टायाराव माने उननि टायार होदो इयो थबनो जायो मा स्पिड खामानि सोलियो माने इसोरनाव ओमफ्राय बाराबो नेनाङाखै जोङो दा टायारखौ खालामगासिनो इसोरो नोंथांमोना जुदि माबाफोर एसेसरिस नांगौबा फैनानै बाइक प्लेनेट 80 रड खिनियाव नोंथांमोना नायफैनो हागोन अल मोनजोबगोन रखम मोनजोबगोन बादियानो आरो ना इयाव बिथांमोनाथ' बुंनाय बादि दे होमबा गाइस दिनैनि आङो ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय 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 बाय